दिनै जोङो दिनैनि जे खौरांगिरि सावरायनो लानाय बे आयदाया जाहैबाय थांनाय 31 जुलाइ खालि आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव मोनसे केबिनेट जथुमनि गेजेरजों रुपसी एयारपर्टनि जायगायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट मुं होनायनि जे थांखिखौ बिथांमोना पास खालामदों बेखौ जोङो दिनै साबायखर बावनायनि मोनसे आयदा लानानै दिनैनि खौरांगिरि मेलखौ जों खुंफुंनाय जादों। बेवहाय जोङो साबायखर बावनो गोनांदि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टआ बे थांखिखौ दिखांनानै स्टेट गभर्नमेन्टनिसिम दैथायहरदों आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिटिआरनि दैथायहरनाय थांखिखौ मान होनानै एबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि समाजाव हादोराव जे मावबिहोमा बेखौ मान होनानै बिथांमोना बे केबिनेटआव साफ्रोमबो केबिनेटनि मन्त्रि बिथांमोनहा गेबें गोसोजों बे थांखिखौ बिथांमोना पास खालामदों। बिनि थाखाय जोङो केबिनेट मन्त्रि साफ्रोमबो बिथांमोनखौ जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि जानानै जोङो साबायखर बावहरदों आरो दिनैनि बे खौरांगिरि मेलावनो जों बाहागो लानो हादों। दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद जों जथायै दिनैनि बे खौरांगिरि मेलखौ लानाय जादों आरो बेवहाय जोङो बाख्नायनांगोन दि जोंनि बे जाफुंनो थांनायाव गासै ब्रह्म धोरोम आफादनिल' बिहोमा गैया, बेयाव बर' हारिनि जेसेबां धोरोमारिफोर दङ बर'नि गासै धोरोमारिफोरनि बेयाव नाजानाय दङ आरो बिथांमोनहा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव जानांगौखौ साबजानाय दं, हास्थायनाय दं आरो जों बाख्नायबावनांगोन जोंनि माहारियारि आफादफोर बर' फरायसा आफादनि नाजानायाव आरो बर' साहित्य सभानि नाजानायाव एबा बर' समाजनि नाजानायाव एबा बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादनि आबुं नाजानायनि गेजेरजों बिथांमोननि मावबिहोमाजों दिनै गुरुदेवनि मुङा जे बे रुपसी एयारपर्टआव मुं होजानो थांगासिनो दङ। बेहाय बयबो बर' रायजो राजानियानो हास्थायनाय दङ। जों मिजिंथियो बियो बयनिबो हास्थायनायनि गेजेरजों एबा मानव गेदेर आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि नाजानायजों, साफ्रोमबो मन्त्रिनि नाजानायजों आरो गासै एमएलए बिथांमोननि नाजानायजों फैगौ एसेम्ब्लियावबो बियो बारहोजागोन आरो लोगोसेयैनो जोंनि दानि गोदानै सायख'जानाय एमपि बिथां मानव गेदेर मुसे जयन्त बसुमतारी बिथांनि नाजानायजों बेखौ जों सेन्ट्रेलावबो लकसभा रायजोसभा बिथांमोननि नाजानायजों जों बारहोनो हागोन होननानै जों गासै बर' रायजो राजायानो मिजिंथिदों आरो बे जाफुंगोन। दा जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद एबा गासै बर' ब्रह्म धोरोम सिबियारिनि जानानै जों दिनै बे गोथार बुब्लियाव बिथांमोनहा गुरुदेवनि जे समाजाव मावलांनाय हादोराव जे मावलांनाय बिथाङा बर' हारिनिल' मावाखै, बर' हारिजों लोगोसे असमियाफोरनिबो बिथाङा खामानि मावनानै होलांदों। मानोना बै समाव एसामिस रावखौ बिथाङानो जानांगौ होननानै लवार आसामाव गिबि मख'जेनदों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो जेब्लानाखि लवार आसामखौ बै समाव सोनाब बंग'जों बुजाबदोंमोन बिथाङा बाहाय गोख्रों हेंथा होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन आंनि देहायाव थै थोबसे थागौमानि माब्लाबाबो जों सोनाब बंग'जों बुजाब होआ होनना बिथाङा रोखा बाथ्रा बुंनाया दिनैसिम दङ आरो बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि गासैबो जानाय लोंनाय राव हारिमु मोनसेबो जों सोनाब बंग'जों गोरोबा, गतिके जों एसामिसजोंनो गोरोबो होननानै बिथाङा बै समावनो बे रावखौ दिखांदोंमोन। बिनि थाखायनो दिनै साफ्रोमबो जोंनि आसामाव थानाय गासैबो हारिनि मेलेमजिबि बिथांमोनहा गुरुदेवखौ मोजाङै मिथिगौ होननानै जों मिथियो आरो बिथांनि मावबिहोमाखौ मोजां मिथिनायनि थाखायनो दिनै मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनिफ्राय गुरुदेवनि रुपसी एयारपर्टआ गुरुदेवनि मुङाव जानांगौखौ बिथांमोना बयबो हास्थायदों। दा जोंबो हास्थायदों जाफुंसारथों आरो बिदिनो गुरुदेवनि मोनफ्रोमबो साननाय मावनाय बिथांनि जे सानलांनाय बेफोर समाजाव थांनानै थाथों जों बेखौ लुबैदों। बिनि थाखायनो जोङो बर' रायजो राजानि गासैबो मददगिरि साफ्रोम आइ आफानोबो जों साबायखर बावबाय। बर' फरायसा आफादनिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावबाय। बर' साहित्य सभानिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावबाय। बर' समाजनिसिमबो जों साबायखर बावबाय आरो दुलाराय ब्रह्म धोरोमनि गासै आफादनिसिम जों साबायखर बावबाय आरो मोनफ्रोमबो बर'नि जेसेबां धोरोमारिफोर दङ गासै धोरोमारि आफादफोरनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जोबथारनायाव जों स्पेसियेलि
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो केबिनेट मन्थ्रिनि साफ्रोमबो मन्थ्रि बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बड'लेण्ड बिटिसिनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय दा जों मिजिंथियो जाफुंसारथों जोंनि रुपसि एयारपर्टआ जितु बिटिसिनि आवथायावनो गोग्लैयो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव बेयो गुरुदेबनि मुङाव जाफुंसारनायखौ मिजिंथिनानै जोङो दिनैनि बे साबायखर बावनाय आयदाखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय।